हेलो एवरीवन बोसोरसे बोराय बावलायबाय दारि खानाय गासिबो मोनजोब्बाय ना 2026 आ हाबफैलायबाय स' जोङो दिनै 1 तारिखआवनो फेमिलि पिकनिक जानो ओंखारलायबाय आइपवालियावनो थांनो नागिरबाय बांद्राय गोजानाव थांनो हाला खाथियावनो थांनोसै आरो खाथियावनो मोजां बांद्राय हेरेसमेन्ट मोना ट्राभेल जाया माल माथाखौ सोजोबबाय नै दहायनो संनानै जाहैगोन बेदर लानांगौ दंबावोसो लायाखै दा लामायाव लालांनोसै दाउ बेदर अमा बेदर जा मोनो ना लाबाय फुख्रिनि सारनानै काटला मासे गिदिर मोनसो गारदोंमोन बेखौनो लाबाय दिनै 2026 नि ना 1 तारिख जानुवारिनि दा बिनि थाखायनो जों फेमिलि पिकनिक थांनो नागिरदों फुख्रिनि ना सारबाय नै जा गिदिर ना मोनदों काटला जि साखाबाय दं अन्थाव बाथाव गानलाय चसमाखौ एलियन बायदि गानलाय वाव फैद'लै फैद' दाबो जाया नै 11ता जालायलांबाय ए ओंखारबाय थुदो गाखोदो माबायदि देलायखो माथो साइज गैया थुक्राझार मोनबाय सहैसिगोन दसेनो ओइ जे दालां नुहुरबायलै दालां नुहुरबाय दावराय मानै दं आगदाजों मासे आगसिजों मासे दालाङाव जा मोजां नुयो बै साइडजोंनो बे दै मोनसेयानो आइ रिभार बरिया माबा गाखैबाय जोङो फाइनालि नै ओरैहाय सेल्फि पइन्टफ्रा हेपि निउ इयार दङलै मेल्ला एभेलेबेल जायगा जायगायाव सफैबाय Srai srai bahinai daini serao ronja kaja oma sauja gaja gamja ronja masa masa me thai damna hanja hanja Happy New Year Happy Happy Hey Happy New Year laga phar sai do sai boiba picnic jahinga sai sorul paraya daw sawai dana Ronja baja dao sauja masa masa bao garji unidaha me thai damna jaba daja khua khua gusu gusu daini serao ronja baja dao sauja masa masa bao garji unidaha me thai damna jaba daja Happy New Year Happy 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 New Year laga par sai do
इन्टारेस्ट मोनो बिदि बाहेरायाव बेरायफैनो बेयाव दाउबो दंमोनलै आदार जानाय बेरायफैयोब्रा साहा लोंनो ओनसोलाव फैनांगौ नाव गाखोदोंमोनलै नुला नै खोमसियाव मा जादों सुदिंलाय नाव गाखोदोंमोन गैला नुला खोमसि जाबाय दे नाव गाखोदोंमोन बिदि बावसै खनसे नालायबाय नै पिकनिक जानाया थांफिननो नागिरगासिनो जोब्बाय पिकनिक मोनाबायानो गुसुथार दै जिङाव बेलुनखौ दा लागोन र' बैयाव